वानसनानै जरा फैका हायनि बागैनो जोंबो दिनै अ हायके दंगै सुदूर पलिटिकेलनि बेनिफिटनि बागै जुदि जों एलेन्सआव दंमाबाय आं तिप्रासानो जुदि मुथांमाय आंखांके जेनेरेशनाव जुदि फियावै सेफ खालामै आंके अ पलिटिकेल जों खालायै ताइ जों कुनो बेनिफिट बा प्रफिट औ याहैनि न दिनै बुबाग्रा बाय सालायमानि बिसिंते दिनै जों 2 तारिख जुलाइ शनिबार जों अ थांसना हामजागै जत जेचिनिया आमचे दंनाय जरा तांगै जानाय दिनै स्टुडेन्ट्स दंनाय विभिन्न सार्भिस खालायनाय बोरै जेनो जों सालायाखै जों दिनै अरो मा फैयो मेगा जयनिं प्रग्रामाव विशेषकै जों दलाइ डिस्ट्रिक्ट रगो बिसि आं लिड खालायो आं गन्डादैसा डिभिजन कमिटिनि एबं आरो दिनै एसेम्बली 44 एसेम्बली कन्स्टिट्युशन अरो जागा जतनो दिनै थांसाना हामजागै दाबो आईपीएफटी तुतेरा और जिरु नंखा फाइनाय सालफनो ताइबो चिनारो फाइनाय दिनै हयतो बा जोंनो मालखंरो तारि दियमते आगे किसा सिक्रि जाखा एवेलेबल जों मालखं मानयावखा एमने मदे बचिने गंडा तुसा लामारो बुचाया और गारिरो रां दंफानो फटफारके जों रिजार्भ खालामैया चिन्तिफ्रासान और गारिरो खुबै कम और निफ्रावनो तुबनागा आम्बासा हयतो बा अमनांगौ दिनै लोकेल गारि खुबै कम कासा कासु तंमान बाबा सेकेन्ड हेन्ड रक आवलिंगो बरफ तुबि फाइनानि दिनै अब सम्भवया दिनै बुचुं कोनो कष्टखौ फायै तेलामुरा तो सिन्दायो दिनै गारि कासा पियाखा अब कोनो मते जों आरो काबुय ताइ आलका गारि दिनै अमपिनि गारि रबो जों पिकआप फायै फाइलेखा आंखा खायो फाइनायनि जराव दिनै गन्डा दैसाव जत जारा तिप्रासा ताबो जे जेनेरेशन दंनायरो ए 5G 4G नि जे जेनेरेशन दंनायरो जत नम्बर फाइबायनाय थांसानो केबो हामजाया दंब्ला जरा कायसे कायसे ताबो फनो सियां दंनायरो जों जत मा सालायनाय दिनै जयनिं प्रग्राम मेगा जयनिं प्रग्रामनि उलो जों गामिया किफिल थाङै खोनानै बिसिं जों मा सालायनाय जत जों थांसामांबाय सिनाय जों फियावनानै बागै जों आरो इको सिस्टेम अंगै दंखायके जों ताय दिनै थिनांनि जेनेरेशन जों एक्जिस्टेन्ट बा सेफ खायमांला हायनि बागैनो बेलाय बेलाय हामबाय दिनै मेगा जयनिं प्रग्रामाव आं दिनै फायै बुबाग्राबाय मालायखा ताइ दिनै बिके सारबाय जों मालायखा दिनै मेदामल दंगौ एक समय जों जत जागा कायसाव दंमानि विभिन्न कारणाव जों अरनि कुटुले दाबो थांसाव जों मा फायबायखा जोंबो दिनै उलसुकां फानो दिनै महाराज कबुमानि बिसिंते थांसानि बिसिंते दिनै थिनांनि तिप्रासारनो फियवना हनिनो जों दिनै फायलायबायखा जत फायनाय आइना आईपीएफटी नि वारियर्स एवं लीडर्स आईडब्ल्यूपी एवं जत दिनै सिनियर लीडर्स दंनाबो बेलाय बेलाय खाफानो हामजामों ताइ जबानि जिबाया फारे आं किसिसा कक सामानि अरन पारिखा बुबाग्रा आयुलक्थ तिप्रामथा आयुलक्थ थिनांगो जतनो फियवजासितो हामबाय खुलुमबायखा बेलाय बेलायखन हामबाय दिनै बरं गोनां दिनै दा जीवन जन्य ताबुक कग्नारनि बागै कयनाय एजीएस ते बो आईडब्ल्यूएफटी नि बो वाइस प्रेसिडेंट दंमोन बरं गोनां जे रेखा कलय बनो कयनाय बिनि नांकुमनिखौ जों शेयार खालामनाय बागै हामबाय पहिला नदीपर kaham tai tini ni mega joining program ne chini tipramo thane president chairman tai joto phai manjak nai sikla mothani president rok ang jotona su bumung khurbai meya asuk ang sinima bokri ko katal katal haini bagai ang bumung khuri malia ang na karsano আর দ্বিতীয় প্রোগ্রাম রাওখাই আং কাহাম কানে মাননাय अबानि बखावबो बिसास दङ जों आङोबो सानामुजुवो जों दिनै जे फाइमानि कारन तामो जों आईपीएफटी खालायनायखा एकदम बखा खुलगनि सासिनाय आं सानान बुजुबो एकदमै बनायखा एमन बिरमाव नाङै फाइगा खालायजाङोबो अनेक खालायजाखा तबो निजिनि दफानि सामं दफानाबो थांनानै हिनय
IPF ti himui phaimane usike dukho bo mangkha tai tamina klai ব্যক্তিগত হিসাবে অনেক কিছু খেলাই বনাইখা কোনো ফানো ইয়া দফানি সামং নিজেনি রাং পয়সা খবুयै এনসিনি লগে হিমুই নাই সুকা কিচ্ছু ফানো ইয়া অব দফা মা থাংজাং লামায় বসুদু বহক মা থাংজাং নানি লামা চিমিসি তংসু এনসিনি লগে Doctors de shalno rugei dimchakor parbisingo khlaijaka kaisa health camp asala health camp ni bisingtei amsani sugar te pressure bemar ganang lukorongno rojaka magnang sakhamni shepsap phaine shalo Lions Club of Agartala ni shaktar mungbai khlaijanai tebo abahai lukaham samungrokni shaka club ni achukang Jayanta Majumdar আজকে নিয়েছি এটা হচ্ছে আজকে ডক্টরস ডে